जि मोजां बामजादों आयंसो आयं गोसोम मिथिबाय खुलुमबाय सोनाफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव जे भगबाननि महर दा सोनाफोर दा मुगै बेनिफ्राय ब्लग्सखौ फरायजोबगासिनो दंमोन जाबाय बेनिफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै सोनांगौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरो बेनिफ्राय आङो मोनसे कमेन्टखौ फार्स्टआवनो बुंगोन मानो इसिबां बखिनानै लायो नोंलाय माथो नायनो खथ्थ' मोजांलाय होनदों आरोना आयै सिस्टार दा बुंसै आरोना केमेरायासो थगायो नोंथांमोनखौ खिन्थु आसलियाव एसेबो मोजां नङा आरोना हा फेस काटिंफोरा बांद्राय गाज्रि नङा होनना बुंबा बुंजागोन बेखौ आं नो टेनसनसै खिन्थु जेरै बुंदों ओरैनो आंहा सबाय बिमाया गोबां दंमारो नालाय साफा सानै जायफोरा गोदान नायदों बेफोर सानगोन मा इन्ट्र' बिलाइ होननानैहाय खिन्थु आं जेरै दं आंनि महर बेखौनो फोरमायनानै लायो आरोना नाथाय केमेरायाव दागा मागा सिनाया नालाय ओंखायनो नोंथांमोना हमनो हाया बिराद सुन्दर सानो खोमा बाट ना गोसोआ सुन्दर दे सनाफोर गोसोआसो आसि नालाय नङाबाथ' बै खारनाय बारनाय बायदिसिनाफोरा लेथेर फेथेर जिबनफ्रा जाखारो नङा होमबा जों महरा मारगलै इसोर हरनाय होनखाबायना बेनो आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो माने बेनि सिगां ब्लग्सआवथ' आं खिन्थाखादोंमोन आंना आधार कार्ड भटार कार्ड पेन कार्ड मा लेथेर फेथेर जानानै थादों ओमफ्राय आधार कार्डखौथ' टाइटेल चेन्ज खालामनो थाखाय होबोबाय ओमफ्राय दा पेन कार्डखौबो आं बानायना लाखासै सानबाय आरोना थ' थांगोनसै टारगेटआवहाय बिनिफ्राय आरो मा मा देखायलांनो हायो नोंथांमोननोहाय ओरै फिसाजोआबो रेडि जाबाय सानजौफुरा खर' मारा रेडि ना लेडि खर' मर' लोबनानै सानजौफुरा रेडि फिसालाया स्कुलाव आरोना थ' जों ओंखारलांगोनसै फटाफटनो सान्दुंआ बिराद गरम दालि मोनखाबाय पटल आलु मोनखाबाय दावदै एवनाय मोनखाबाय ओंखाम मोनखाबाय आदाराबो रेडि आरोना फैदो थांसै फैदो फै सोर दं होनदों ट्रेनाव सोर दं ट्रेन थांबाय बाबा फैबाय नामा होनो जारलाहाय फैथ'वाखै नोंसोरना बाबाया दहाय नुहुरखादोंना डिउटियावसो दङ ओमफ्राय पेन कार्डआव हाबबाय आङो जेराव जिरायग्रा दङ एसे गथ'आबो सिङाव थानो हागोन बिदि अनलाइन दखानावसो हाबखादोंमोन नालाय ओमफ्राय मोनसे सार्भार डाउनमोन मोनसेयाव बानायामोन ओमफ्राय बिनि माखासेया मोजां जिरायग्रा गैया सेफटि गैया ओंखायनो आङो दे होननानै फैफिनबाय आरोना दा सार्भारफ्रा खुलिबा दा हाबहैफिनसै ओमफ्राय सिदा नै फ्लाइअभारजों फैनानैहाय एसे दावखोलांसैलाय आरोना ओरैहाय बाहागिनि थिंजायहाय एसे गोजाननिफ्रायनो हाखौ नाहरदां सनाफोर फेलेबसे हाखौनो नाहर थाङो आं बेनिफ्रायनो आरोना मा होनदों ट्रेनखौ नुबाय थायो दानि मोनसे थांबाय मोनसे फैबाय मोननै नुबाय ना थांगोनसै सान्दुंआबो जा थिंखा नुबावनोमोन दायो नायफिनसै दे है दायो नायफिनसै फैथ'ला थोना ओंखाम जाहैबाय गोजानाव थांबाय दायो ओरै गिदिंनानै फैफिनबा नायगोन दे थांसै सनाथ' जारलासोहाय ट्रेन नुबानो बदय आंनि फिसाया क्लाब मोनो खोमा आरोना बिफाखौ गोसोखाङो बे डाइरेक्ट ट्रेन साइडथिं बारबाबो बिफाखौ गोसोखाङो ट्रेननि पप होननाय खोनाबा बिफाखौ गोसोखाङो आरोना माने फैमारगौबो नामा ट्रेनालाय दे नायबावथोंसै गंसे फैबावगौ देनां लुनानै थाफैबायबा बेवहाय ट्रेन खारनायखौ नुहुरबाय थागोन आरोना अब्लाहालागै फिसाजों देरहैसिगोनसो ट्रेन खारनायखौ नायबावनो फैबावनायखौ देहाय दे दाहाय थांगोन आइसोर दाहाय थांगोन जारलाहाय आं फिसाजों नायबावलांथारथोंसै लादो दे आगैबो जागोन ना आब'बो जागोन दिंगिना ओमफ्राय जोङो सफैबाय आरोना नै जि मोजां बामजादों आयंसो आयं गोसोम मिथिबाय आयं गोसोम मिथिबाय नामा इयाथ' जा मोजां मोनदों बेस्रा आंनि फिसाजोआ जन्मनिफ्रायनो गावनिफ्राय उन्दैसिन गथ'खौनो नुवाखै होनना बुंजायो आरोना जेने थेने लोगो मोनबा नैबेखौ एखमबा माबाजों 80 बोसोरजों लोगो मोननाय मोजां मोनो नामा सना थादोंबो सिबाय सम मिनियोबो मोनो आगे जाया आगे जाया आगे लाया मालाय मेथाइ जाया आइ सोर लायो नोंबो लायो आब' होननायखौ लायो नाङा आगैया बेखौ जानो हाया दे मा नांथायो आगैना हाथाया गैयाना एसे फिसाल' हाथाय दङ गावहाथ' गैला मोजां मोनथारदों आगैखौ
बदमाय सानैल' ओमफ्राय जा गाइखेरनि सा माखा सा मोनलोंबाय आङो नै सिबाय थोरसियावसो लालायबावनो मालिकआथ' ओरैनो आदाबो लाया मालिकआ नै थोरसियावसो हमनो हायिनि बांसिन ना खमसिन लादों हमनो हायिनि ओमफ्राय ओरैबायदि सालोंनानै लागानोसै बेफोरखौनो होसोबोखादों नालाय आङो थानो बानानै दोंनो बायामो जोमा जायखि फैनायखौ रागा जोंलागि दा जों मिन्थिथारा थांखांनानैसो रायगोन दानो जेबो ना ओमफ्राय थांखांना रायनायखौ नांजाला दा जेबो ना सिगाङाव लोंनानै लागासिनो सोरबाफोर साखौ आरोना जों एसे हाखा हुखा मिनिगोन नालाय ओंखायनो बारा अन खालामजाबाय थाया केमेराखौहाय ओरैबायदि आदारा ग्रिड सफैजोबखाबाय जोंना ओमफ्राय नै सिबाय सासेया नायदो ओमफ्राय ओरैबायदि सनमान आंहा मानो प्लेटआव आं लाजिबायसो आब'आ मानो आंनो बिदि प्लेटआव होफैनांगौ बारा आलासि बावसो बिराद गिदिर आलासि गोजाननिफ्राय फैनाय मा बुंनो सेस जाहा नै लाद्रासो ओमफ्राय नैबे खा फिसा फिसाखौबो एसे नोजोर होदो आयै फिसाजोआ ओंखामाव उन्दुजोब्बायदां आं नांलासो हाय बिदि समाव आंबो सान्थि मोनथाराखै ओमफ्राय नै ए आब'निफ्राय लानानै फैबावबायानो मा होनना बुंबावनो ओमफ्राय सानि सरा थांफै मोस्रोम नामा बेलाय आब' मोस्रोमसो खोमा सानि लाबोलै एम्फौखौ लोंनो हाया आङो माइब्रानि आरो ने आब' माथा लगायनाय माथा हारसिं गोदै होनबाबो दिनैसो फार्स्ट नायनोसै होनबालाय जोङो आं माथानि बिदि रोसि लोंफेराखै लोंबा माइब्रा लगायनाय गाज्रि जामोनहाय रायजोफोरनो एसे ओरैनो आरोना एसेल'सो नै खाबाथ' ओरैबादि स्टाइलहाय फैखादोहाय माथानि रोसिबाबो कालारा मोजां जादों सानबेसेनि बे आब' आइ सोर माथाखौनो एफा गोबाव दोनदों एसे खाब्रां एसे गोदैहां ओमफ्राय आं बायदि आरोना खाब्राङा आंजों मिलायदों गरमाव एसे ओंखाम जानानै लानोसै जोङो मजाहाय ओंख्रिया आं बिदिनो जानो होननानै फैखादों बिदिनो आसा दंखायो मोनजाखागोन होननानै मोनजाखायो फैबाथाय जाना लागोन सोरफोर आरोना ओमफ्राय आंखौ नायदो आरोना आंल'सै नै जानो हाया जासोमगासिनो ओमफ्राय बयबो जाखांजोब्बाय बिसोर सानैया जाखांनानै नै सासे बिबोनाबो जानानै उथिबावबाय आरोना ओमफ्राय आंखौ नायदो ओरैबायदि फाल्थु दाबो जाखाङा माने सोबाबो हाबला ओंखाम लाबावदों आं अभार होफैदों नैबे सुनिया बारा थिग नङा एसे बुरनानै थांबावथों होननानै ना अननानैसो होदोंथाय गावसो दंसै गावहाथ' बुंनो रोङा मालाय ओमफ्राय सोबाबो हाबला नाखौ जाजोबो बेदरा सोबबाबो हाबासै आरो जानो हाला माने आङो जाला सनाफोर आखाइ सुनोसै खिन्थु आं बिराद लास्ट रेको खनजिदा फिसाय मालाय सिक्किमाव खामानि मावहैनायखौ नोंनो मानो नांगौ सुनि खबरदार मालाबा फटकफोर बिहरबा दाहर फिसायफोरनोबो खुनु गेरेन्टि गैया आजिखालि जुगाव नै मानि जुगाव मा भाइराल बेबायदिसो फोरोंदों सनाफोर जोंनो बिदि खालामनांगौ बिदि खालाम होननानै अयनैहाय बिसिनि माबा ससियेल मिडियाखौ गावसिनि न'खर बायदिसो मोननाय जाबाय बे गथ'फ्रा जारलासो आखाइ सुनसै आं सनाफोर जानो हाला थेवबाबो नै आंखौ नेगासिनो दङ लुंगा लुंगि आरोना नायदो रोसिखौ जों फोजोबनो हायाखै एसेल' जानो हाला बिमादै आं जानो हाला एकदम जानो हाला रोजा कमप्लिटसे बेदर होदों लुन आयौ नङाबा नांला जानो हाला आं बोरैबा जागोन जानो हाला आं बेनोथ' मोजां ओमफ्राय आं जेबो मावाखै दै लुनानै खुनुरुखुम नैबे गारा बिराद गिदिरावल' गारासो दै लायदों आं ओमफ्राय आजादि जानाय आमथियाहाय बेथ' मोजां मालाय थान्दानो कालारानो थाङो प्लास्टिक बायबाबो मा लाब जानो बेनो मोजां मालाय नै बेना एकदम नै आसिसै आरोना ग्रोब ग्राब जागोन आरो आसिसै आखाइ सुनसेहाय जानो हाला सयथिबो थैथारगोन सनाफोर रोन्दो जाबाय आङो जानो हायैखौ दोनबावबायसो आरोना एकदम माने थोरसि लथाबो सुनो हाला आङो ओरैबादि गाज्रि अरसि आरोना ओमफ्राय गयसो जाग्रोबावसो स्राय खावखाबाय फाथैबो गैया फाथै गैया मादै ए खादों मालाय इयाव दङ आरोना अरा सिलाखौ एसे देखायलांगोन आं जासिबाय माइबो लामदों गामियाव मालाय मैया माइ राननानै लाबोबाय बिस्रा सनाफोर आङो दाखालै गन्दगलनि समायावहाय बिबोनाङाबो लेंहरजासिगोन होनना बुंदोंमोन ना
खिन्थु बिसिनि सिगाङाव सुथि फैनायफोरखौ लेंहरदोंनो ओमफ्राय बिसिनि बेसनि फैनायफोरखौ लेंहरस्लाबाखै जाहैदों ओंखायनो बेहा थांनाङासै आरोना सुथिया फुरा खाथिनो मोनबाय ओमफ्राय बावला थांनोसै साननै सानथामल'सै आरोना ओंखायनो आंबो थांसै आं खनसे गिदिंना फैसै साननानै आङो आरो मालाय थांनोसैबो जाहैबाय नालाय ओंखायनो आङो फैबाय आरोना आरो आंबो थानो बाखादों गोबावबो जाबायमोन आंबो फैया ओंखायनो फैबाय आङो मालाबा बै आमोलाव फैनायाव भिडिअ लादोंमोन आङो नानिखौ लानानै फैनायावहाय ओमफ्राय फैबाथाय बिदिनो अयनायथार रोसिफोरखौ एसे लानानै थांनाय जायो आरोना एखमबा गावनाव एसे थायो एखमबा ओमफ्राय गावनि बिब' आब' बे बिजावजालिनि बिब' बारा गोजान नङा नालाय खाथियावनो बेनाव एसे थायो नालाय दाबो बे आब'नावसो लायदों गावनाव गैयामोन आरो ओंखायनो एसे एसे लोंबाय आरोना जोंनाबो गाज्रि मोननाङा दे जमा जमा बिदि होननानै बिदि नङा आरो आंथ' जेलानो एसे लागोन जेलानो देखायखागोनखा रुमाव लादोंबा रुमाव खिन्थु आं रुमाव हारसिं बिदि लायैया बिराद गोबाव जाबाय मानो होनबा आं रावनिफ्रायबो लाबोआखै ओरै बिखुनजो बिमानिफ्रायबो लाबोखायाखै आरो जोनोमगिरि बिमानिफ्रायबो लाबोखायाखै थानायाथ' सानदावबो थायो माइब्राया एसे एसे बाट आं लाबोखायाखै आरोना लोङा होननानैहाय ओमफ्राय दिनै बिसिनाव एसे लाबाय माथानि आरोना खाब्रांब्रां बेखौनो गोदोना रोदाया रम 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 मोनलायबाय आरो गय जानोसै फाथै दंखायो मालाय न'आवनो मा फाथै दं नोंनाव फिसा फिसा माबानिसो खोमा औवा सिङाव जाग्रा गायनाय ए गायनायसो हाट जोंनाव गोदो बिजिनियाव औवा सिङाव बिराद दंमोन आइया बेखौनो लायनानै जायोमोन नङा बेखौबो जायोथ' फाथै नालाय फाथै आवनि ना लावरि होनो औवा सिङाव जाग्रा एसे फिसा फिसाया आइजों बाबाजों मालाय गोगोम बेखौ लायनानै जायोमोन जोंबो मालाबा जाफायोमोन आरोना ओमफ्राय दा बेना गायनायसोनो फिसा फिसाखाय सानदों आङो जानानै लागासिनो गयाबो सिरिनाय सिरिबाय थायो नै जि मोजां गयाबो गुफुर सखसखानो फाथैयाबो खाबानो मोनो गाहायाव माबानाय नालाय नै औवानाबो बिदिनो फिसा फिसा जायो नालाय ओंखायनो सानदां नै बिदि फिसा फिसा आरोना गांनै जागोन आंहा दसेनो हुलुस्थुलुस ओमफ्राय बोथोरा गैबावलासो नै सोमखेहांसो जाखाबाय सिबाय माइसो लामदोंमोन नै हुलुस थुलुस आंसो दांफालांनांसिगोन नामा गिलु बालुलाय आलासि जाफैनाया जारलासो मोनलाय लांबाय आं बोथोरखौ आं थानायाव मानो दोमैनांगौ आं गैयाव दोमैबानो जायो आं थांखांनानै बाराबा हरमुरबो सिरियो हमनो हाया आंहा सिलाफ्रा बिसिना माबा मारा होनानै जागोन थांबाथ' आं जि गुवार सिला लादों मालाय देनां बिल्डिं फसंनांगौ नालाय जायगाया दंजोबखायो औ देनां पासताला फसंनांगौ ना औ बानलु बोरदोनफ्रा नै आंहा एसे खाना हरबाय सिबाय जि मोजां मोजां जादों मालाय नै सबाय मानो बैसाङालाय सोर होनाय हो मोजांथार मा खानानै जाबानो मोनगोन ओंखायनोथ' नै बानलुफ्रा जेरावबो अखा हानायखाय बारा गोसा नङा आंबा थाइनै ख्रेब ख्रेब जालायथारबाय हनै जि मोजां न'आवनो बेखौ खालाय मोनजाबायबा नोंसोरो सबाय बिमायाबो मोनजासिगोन नै बैलाय गोलावथारहाय मा इसे गोलाव गोलाव नै गोरलैयानो थ' जोंबो एसे जायखारलांसै फारि फारिनो जानाय नंला फिसाला गनायनि सिगाङावनो जोंबो थांखानोसै एलायथो फाथैया गिदिरा दासो जाहांदों बिसोर दा गुवार गुवारा दा जानाया औवानि सिस्टेमनि गोथावथार आवनि औवायाव जाग्रा बायदि सरबनि गोजान जाया बिसिनाबो सरायखला गोलैबाय आरोना बै नैबेबो राजामोनजों फरायनाय दङ नानि बिसिनिबो हजोंनो लाङो खाथिया नै जि माबा खेथि खालामनाय थां माथां जारलाहाय फैदो नानि जि मोजां फैदों जोंना उलांगानो फैदो थांसै फैदो मा आदाया स्कुल गसिगोन ना थांसै दे आयु बेयावनो थाबानो होनबा मोनो नोङो आदाया स्कुल गनोसै ना फै थांसै मा लोखि फैदो दा अखा हाबा थांनो हानाय नङा फै आं फिसा गाबोन फैफिनगोन मालाबा दे आदानि फोरिखा जोब्बा फैफिनगोन सना थ' बुसिसि जेंगावगौ जाजोब्बाय आङो थिखांनाङासै आं मालाय नै गावसोर सानजोंनो थिखांबाय रुजु मोनो आं गबाय अखा सिरियावनो नानियाबो ग्रोब उन्दुबाय नालाय फिसालाय जि मोजां उन्दुबाय हनाखाना उन्दुथोंसै ओमफ्राय बेहासो गोरलै बायदि नायलाय सिराङा मा आगैया सिखागोन फैदो सना फै उन्दुथों मादैया खामानि मावनांगौ फै मा फै ओमफ्राय नै बेहासो बुरै मांग्रियासो जाहा
गाखोखांबावबायसो थैसिगोन आं सयथिबो ओमफ्राय नै बिबोनो आंहा एसे बानलु खाना हरबाय आरोना लानानै थांसै आंबो जानो हाखाया बेनोबा गोबाव थांगोन आंना थाखोमानाय दंबावोसो जाहैदों बानलुआ ओमफ्राय नैबेलाय मा थाइजौआ महर सोलायना बिदि जाबाय खुर जोलै बायदि दोननांगौ गोदाव सोरावनो टाबाव आइ दै थैसिगोन आं माबा मोनसे जि सुन्दर बायदि आरोखि जाग्रासो जेन बेलाय माथो मालाय नै जि गिदिर गिदिर बानलु बोदोनानै बेलाथिसो बिसिना जारलासोहाय आरो फैनानै ओरैबादि लाबबावसो आरोना मैथा बांगाल बिजौ गरनैसोबो मोनलांबावसिगोनसो नै सयाबिनजों एग्लि दा बेखौथ' आङो खाना हरगोन दाथ' आं बेखौ अमानिसो गोसोखांबावसो बिसोर आंखौ मानो बिदि खानो नागिरखो हयनाय सयाबिनजों एग्लिनानै जायोसै आङो बाबांसिनै आरोना आइ दै ओमफ्राय दे मालाय बिथाङा एकदम दाख्लै जुद्द'आव लिंहरफिनजायाखिसैना सौफैस्लाबासै माने बिथांसिम सौफैयासै ओंखायनो सुटिया फुरा काटायनो मोनबाय मालाय एकदम बावला थेवबो सानथामल'सै बिदायसो सफैनाया गेदेर जाबाय थुखुना होदो एसे ओंखायनोथ' ओरै थुख्लोनानै हो देनां जाफैनांगौ आंहा देरबा आं नाङा ओहो आइया सबाइबा मोनलांबावनोसै नै थाइजेन खनबेसे जाखो नै गोजौआव एसे गिदिर ए ओमफ्राय आहा फार्स्ट बेखौ होनाखैहाय बे गिदिरखौ नुवाखै नोंहा गिदिरखौ हरबादों नङा दहाय नुदोंमोन ओमफ्राय ए बावदों हा बिदिबाथ' आं एसे थाब आलासि जाफैफ्लांसिगोनलै दानाबा आइया बे माबाफ्रा थाइबावगोन ना बरहानो फैबावनांगोन ना आङो फैनाय माबा गारि थावनिखौ मोनलांबानोथ' आरो माथो जाखो बायहाय बालनि आरो सुमफ्रामाव देरबा फैबावगोन होनना आरो माथो जाखो सिन्था गैया जाबाय आंबो हारसिंसो जायो आलु एवबाबो आलुखौ बासिनानैल' होबाय सबायबाय आं बासिनानै जाजोब्बाय जायाना नोंस्राबनानिया माथो होनबावनो आरो नैबेथ' दालि ओंखामानोसै जोंना बे बुसिनाङासोना थफ्ला थफ्लि लानानै सौफैफिनबायबो जोङो ओमफ्राय अमा बेदरथ' दुमब्रामा जाबोबाय आरो बिमादैया एसे सोना हरबायसो आरोना बाबुनो जाबायबो नामा नोङो मोनसेल' दे दा जा ओमफ्राय मा होनो फिसाजोआबो उन्दुबायमोन बिखुङावनो बाग्राजों लांफाखादों आङो फ्राद खानानै माने लानानै फैबाय आरोना ओमफ्राय सौफैनायजों नै अखा फिसा थाइफ्रिनायजों गैया सोरजों आगैजों आयै फिसा गेलेबावनोमोन सिथा थांबावगोन गाबोन थांबावगोन गेलेबावनोमोन नङाबा लामायावनो आबैनाव थांसै बिजनियाव थांसै होनलाबाय थाबाय खुनुरुखुम थगाय थसियावसो लाबोबाय ससेयाव उन्दुलांनायखायसो लांनाय आरोना आगैया उन्दुलांबायमोन ना बोरै गेलेनांगौ गाबोन फैगोन आगैया जोंनाव दे गाबोन फैनो होनखादोंना मोजां मोनथारदोंमोन सनाया आंना उन्दै गथ' रावखौबो नुफेरा उनाखाना मा खालामनो आरोना ओरै ओमफ्राय आलु खम खालामदों आरो आलु फिसाखौ फाजा जाथों होननानै सोना हरबावबायसो आरोना जारलासो मैथा बांगाल सबाय बिमा बानलु आलु मालामालसो बानलु जोलै ओमफ्राय सोरबा एसे गोदान नायनायफ्रा मोनथिया जानो हागौ बिबोनां बिजावजालि माने जोंनिनो बाहागिखा हजों दालिया फारानिनोखा बिसोरबो ओमफ्राय माने बेहाय लुनानै थाफैबाय आरोना बिस्रा मालाय खय बोसोरसो जागोनथाय जाबायानो दां बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबायानो दां बाराबा आरोना एडजास्ट बावलायलांबाय आङो गोसोखांबा मोनथिगोन आरोना थ' थांनानै फैबाय आं ओरैनो ओमफ्राय दा थांबाबो हां थोनो थांनोबो लुगैयो गोबावजों खनसे एफा खाथियावनो दंफैयो जायगायावनो थालायलायनायबाबो हजोंनिफ्राय जोंखौ माने थांलाय फैलायसो खालामनो सानो आरोना मानसिफ्रा ओमफ्राय गैया गावबागाव खामानियावनो बेस्थ' बेयाबो सानै जिबन आंहाबो सानै जिबन मा होनबावनो दा ओमफ्राय आङो ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच